नाथाय जों दिनै ओरैबायदि टपिकनि सायाव रायलायगोन जायखौ होननानै बुङोब्ला दिनै रिल्स होननानै बुङो। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव गासैखौबो बरायफिननाय जाबाय। दिनैनि भिडिअआ ओरैबायदि जागोन, नोंथाङा खोनानानै बेसेबांबा गिनाय फैगोन। नोंथाङा भिडिअखौ स्किप दा खालाम, मानो होनब्ला नैबे भिडिअनि एभ्रि सेकेन्डआ बेसेबांबा भेलु गोनां। नोंथांमोना गोसो होनानै खोनासंनो दाबाव। नोंथांमोना जायफोरा 1999 नि आगोल बा 1998 नि आगोल जायफोरा जोनोम जादोंमोन, नोंथांमोना साननानै नाय जोंनि बचपन माने जोंनि उन्दै समाव माबायदि रोखोमनि रंजाथाइनि लामा दंमोन, नोंथांमोना साननानै नायसं। बुंनो थाङोब्ला नैबे बा आंबो लानानै होनजायो, जोंनि बैसोआव, जोंनि उन्दै समनि बैसोआव रंजानायनि लामाया जेरै फोथारफोराव गेलेनाय, जायखिजाया ओरै फुटबलफोर गेलेनाय, नारेंनि बल गेलेनाय, ओमफ्राय बायदिसिना बेफोरबायदिनो लोगोफोरजों फोथारफोराव गेलेलाबायनाय, बेफोरबायदि जोंनिया रंजानायनि लामामोन। नाथाय दिनै नायोब्ला, दिनैनि उन्दै गथ'साफोरखौ नायोब्ला बेसेबांबा बिबांनि गथ'साफोरा मबाइलजों सिथाबनानै थायो। नाथाय जों दिनै ओरैबायदि टपिकनि सायाव रायलायगोन जायखौ होननानै बुङोब्ला दिनै रिल्स होननानै। नोंथाङा मिथिखागौ जानो हागौ रिल्सआ मानिफ्राय फैनाय। फार्स्ट टाइम नोंथांमोना खायसे गथ'साफोरा मिथियाबो जानो हागौ दिनै रिल्सआ फार्स्टआवनो मानिफ्राय फैदोंमोन। आंनि मिथिनाय मथेब्ला रिल्सआ जाहैबाय टिकटकनि जिथु टिकटक एप फैदोंमोन, चाइनिस एप, बै एपनिफ्रायसो थारमाने इभुलुसन जानाय बा डेभेलप जानाय। दिनै माखासे इउटिउबार्सफोरानो नैबे टपिकनि सायाव बेसेबांबा मोजाङै रायलायदो, भिडिअसफोर बानायदो। नाथाय एक्सुवेलि साननो थाङोब्ला नोंमारगौ, माखासे माने साननानै नायोब्ला रिल्स नायनायजों लोगोसे थारमाने जोंनि पेशेन्स, जायखौ जोङो धोर्ज होननानै बुंजायो, धोर्जआ थारमाने जोंहा खमायलांगासिनो दं। दिनै माबा मोनसे फिल्मफोर नायनोबाबो माखासे मानसिफोरा माने फिल्म एसेबां गोलावखौ नायनो थारमाने धोर्ज जाया। मानो होनोब्ला रिल्स नायै बा फेसबुक रिल्स जाहैबाय, इन्सटाग्राम रिल्स जाहैबाय, बेफोर रिल्सफोरखौ नायै थारमाने पेशेन्ट माने धोर्जआ थारमाने गैया जालांबाय आरो। थारमाने मानसिफोरा ओरैबायदि जालांबाय, एभ्रि 15 सेकेन्ड 30 सेकेन्डनि उनावनो थारमाने एभ्रि 5 सेकेन्डनि उनाव माबा मोनसे मोजां नागिरनानै, माने मोजांखौ नागिरै थारमाने बेबायदि धोर्ज गैयै जालांबाय। मा होननानै बुंबावनो दा। आरो नैबेबो थार, मानो होनोब्ला मानसिनि हुदायानोखायो, माबा मोनसे जुदि मुवा बेसादखौ मोजां मोनोब्ला बेखौ माने मानसिनि लुबैनाया थारमाने थाबैनो नांगौ जायो, लुबैनाया बारायो। थारमाने बेयो मानसिनि नेचारेल हुदा, मिथिंगायारि मोनसे हुदा। दा मिथिनाय बादिब्ला नैबे टिकटकखौबो जाय माने रिल्सखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन, बै टिकटक एपखौबो माने चाइनायासो दिहुनदोंमोन जाहैबाय। चाइनाया दिहुननानै गावसोरबो सालायो, लोगोसेनो बेलेग हादोरफोरखौबो सालायनो माने पारमिसन होदोंमोन जाहैबाय। टिकटकखौ चाइनायाथ' दिहुनबाय आरो माखासे हादरफोरनोबो थारमाने बिसोरो सालायनो होबाय गावसोरनि एपखौ। नाथाय गेमा ओरैबायदि थारमाने गिथावना, खेलाखौ ओरैबायसा थारमाने गेलेदों इसोरो। चाइनाया ओरैबायदि सैतान, दिनैनि दिनावबो इसोरो ओरैबायदि खालामो, माने बिसोरो नांगौ बायदि गावसोरनो नांगौ बायदि टपिक्सफोरनि सायावसो थारमाने बिसोरो भिडिअसफोरखौ दिन्थियो गावसोरनि हादरनि मानसिफोरनि थाखाय। नाथाय जोंनि रिल्सफोराव नाय नोंथांमोना, माखासे ओरैनो एन्टारटेनमेन्ट जास्ट एन्टारटेनमेन्टल' भिडिअफोर नोंथांमोना बांसिन नुनो मोनगोन। नाथाय इडुकेसनेल बा सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय भिडिअसफोरखौ बेसेबांबा खम बिबाङाव जों नुनो मोनो। दा बेफोरनि थाखायनो जोंनि हादराव थारमाने बेफोरबायदि रिल्सफोरनिफ्राय माने बेसेबांबा गाज्रि गोहोम गोलैगासिनो दं। नाथाय नोंथांमोना बेखौ गोसो होनानै साननो लागा बाथ्रा। दा नोंथांमोना मिथिखायो, टिनेजार होनोब्ला टिनेजारा जाहैबाय 13 निफ्राय 19 नि गेजेरनि बैसोनि गथ'साफोरखौ माने टिनेजार होननानै बुङो। दा चाइनायाव टिनेजारफोरनो अनलि 40 मिनिट्सनिल' दिनाव माने 40 मिनिट्सल' थारमाने टिकटकआव रिल्सफोर नायनो हानायनि मोनसे केपासिटि बानायदों बिसोरो। बेबो फुंनि 6टानिफ्राय हरनि 10टासिमल', जायखौ थारमाने टिनेजार मड होननानै बुंनाय जादों। आरो बेजों लोगोसेनो चाइनाया ओरैबायदि सैतान, बिसोरो गावसोरनि हादरनि गथ'साफोरनो एबा मानसिफोरनो बांसिनानो माने एन्टारटेनमेन्टखौ साइडआव दोननानै बिसोरो बांसिनानो जेरै हमना ला एस्ट्रन'टजों सोमोन्दो थानाय, साइन्टिस्टजों सोमोन्दो थानाय टपिक्सफोर, डिफेन्सजों सोमोन्दो थानाय, जायखिजाया माने सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय
टपिक्सफोरखौसो थारमाने टिकटकफोराव देखायनाय जायो नाकि जानला मानला मोसाथिंलाबायनाय बेफोरबायदि एन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ एकदमबारे थारमाने टिनेज गथ'फोरनि मबाइलफ्राव माने बेन खालामनाय जादों बेसेबां सैतान जानो हायो चाइनाया खिन्थु जोंनि हादराव नाय दा बेनोल' नङा भिडिअ गेम्सफोरनि बिथिङावबो नोंथाङा मिथिनो मोनगोन बा गुगोलफोराव सार्च खालामबाथाय मिथिनानै मोनगोन जे चाइनायाव भिडिअ गेम्सफोरखौ मात्र उइकेन्ड माने जेरै हमनानै ला सप्तानि लास्ट एबा शनिबार रबिबार बेफोरबायदि दिनावल' थारमाने गेलेनो मोनो बेबो फुंनि 8टानिफ्राय हरनि 9टासिमल' दा नोंथांमोना साननानै नायदो बेबो उइकेन्ड आरो सप्तानि जोबनायाव स्कुल बायदिफोर गैयि टाइमाव आरो बेजों लोगोसे हलिडेजफोर थाबाल'सो थारमाने भिडिअ गेम्सफोरखौ गथ'साफोरा गेलेनो हायो हलिडेजफोरनि अनगायै थारमाने बिसोरनि हादराव थारमाने भिडिअ गेम्सफोर गेलेनायाबो बेन जानानै दं दा बेफोरबायदि स्ट्रिक्ट रुल्सफोरनि थाखायनो किजानि चाइनाया दिनै एसेबां डेभेलप आरो एसेबां पावारफुल दा नोंथांमोना साननानै नाय जोंनि हादरावबो जुदि बेफोरबायदि खालामोब्ला दा जों नुनानै मोनो माखासे गथ'साफोरानो उन्दै गथ'साफोरानो मबाइल नङाबाथाय थारमाने गाबलाबायो मबाइल नुबासो मबाइलाव भिडिअसफोर नायनो मोनब्लासो नोंथांमोना मिथिखादो आरो बेनि उनाव जाहैबाय फिसा गथ'साफोरानो माबायदि मबाइल्सफोरखौ सालायनांगौ बा रिल्सफोरखौ माबोरै स्वाइप खालामनांगौ मा थुबाथाय मा जानो हायो इउटिउबखौ माबोरै दिहुननांगौ बा बेफोरबायदिखौ थारमाने उन्दै समनिफ्रायनो रोंखायो दा रोंनाया मोजां नाथाय बेखौ जुदि राइट मोनसे प्लेटफर्माव बा राइट बिहेभियाराव जों जुदि बाहायनो हायोब्ला दा मोजां माबा मोनसे बिसोर चाइनाफोरनि बायदि जुदि जोंबो माखासे मोजां टपिक्सफोरखौ रिल्सफोरखौ थारमाने रिकमेन्ड खालामोब्ला गथ'फोरा बेसेबांबा सोलोंनो मोनगोन मानो होनब्ला गथ'फोरनि खर'फोराबो माने ब्रेनफोराबो जि बुस्थुखौ थारमाने उन्दैनिफ्राय मोजाङै दिन्थिनाय जायो बेफोरखौसो थारमाने थाबैनो लायो थारमाने गथ'साफोरनि ब्रेना बेसेबांबा थारमाने पावारफुल होननानै बुंजागोन आरो मोनसे रिपर्टनि मथेब्ला ओरैबायदि मोनसे चाइनानि गथ'फोर आरो इउएसनि गथ'फोरनि गेजेराव माने मोनसे सार्भे खालामनाय जादोंमोन आरो बै सार्भेयाव ओरैबायदि सोंनाय जादोंमोन जे गथ'साफोरा देरनानै मा जानो लुबैयो बेयाव ओरैबायदि आसरित एन्सार फैदो जाहैबाय चाइनानि गथ'फोरा सोरबाबा एस्ट्रनट जागोन होननानै बुंदोंमोन सोरबाबा डक्टर जागोन सोरबाबा इन्जिनियारफोर जागोन होननानै बुंदों नाथाय शकिं एकदम माने गोमोथाव एन्सारानो जाबाय इउएसनिया बिसोरनियाव सोंनायाव ओरैबायदि एन्सार होदोंमोन गथ'फोरा सोरबाबा इउटिउबार जागोन सोरबाबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जागोन सोरबाबा माबा बिदिनो आरो जायखिजाया माने ससियेल मिडियानि सोमोन्दो गोनाङै थारमाने एन्सारखौ होदोंमोन जाहैबाय बेसेबां गिथावना जादों फिउचारा दा नोंथाङाबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामजायो जे जोंनि हादरावबो बेफोरबायदि थारमाने फिल्टार खालामोब्ला टपिक्सफोरनि सायाव जुदि फिल्टार खालामनानै मानसिफोरनो देखायनाय जायोब्ला बेसेबां डेभेलप जानो हागौ जोंनि हादराबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि आंनि बेफोरबायदि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअसखौ लाइक खालाम लोगोफोरनि गेजेराव शेयार खालाम जाहाथे माखासे मानसिफोराबो बेफोरबायदि भिडिअसफोरनि बागै थारमाने टपिक्सफोरनि बा कन्डिशनफोरनि बागै मिथियो आरो आंनि इउटिउब चेनेलाव जुदि गोदानबा नोंथाङा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि फेसबुकआवबो दंब्ला आंहा फेसबुकआवबो थारमाने मोनसे पेज दं बड'लेण्ड मेन्टर होननाय बेखौबो नोंथाङा फल' खालामनानै लाजायो जाहाथे इयुनाव थारमाने बेफोरबायदि मोजां टपिकनि सायाव नोंथाङा भिडिअ नुनो मोनो गोजोन्थों जै बर' हारिनि तामान अखा बायदिनो